खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। देंखो आइकननि 53थि जोनोम सानाव जुबिन गार्गखौ BTCआव 30 बिघा दैमा सेरनि पार्क होनानै मान बावगोन। बरपेटा बिजिरसालिया सासे सुबुंखौ नायसंनायनि केसआव 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालि। राभा हासं काउन्सिलनि 6थि फारिलाइनि सायाव मोनथाम बाहागोआरि सावरायनाया डिसेम्बर दानाव थि। गुवाहाटीआव नंखाय GST इनभइसनि रेकेटनि दायाव सानै हमजानाय। 8.59 कौटि रां लुथिनायनि सोराङाव ओंखारदों। मणिपुराव 18 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा जब्द खालामनायनि उनाव आसामनि सानै सुबुंखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ शपिं मलआव लुथिनायनि फाव फान्दायदों। 4 सोद्रोमानि हान्जाखौ हमदों। काश्मीरनि गंसे पुलिस थानायाव बेरफ्रुनाय जाथायाव खमैबो 9 सुबुंनि जिउ खहा आरो 32 जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ देंखो आइकननि 53थि जोनोम सानाव जुबिन गार्गखौ BTCआव 30 बिघा दैमा सेरनि पार्क होनानै मान बावगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ गौरां दैमानि रुगुङाव जर'खा जुबिन गार्ग पार्क लुनो बिथांखि लादों। बेनिखायनो थाबैनो क'क्राझाराव मोनसे गोदान हारिमुआरि जायगा बानायनाय जागोन। बे पार्कखौ चान्दमारियाव 30 बिघा हायाव गायसननाय जागोन आरो मावख'आरि महरै 18 नबेम्बराव रोजाबगिरि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनायाव खामानिया जागायगोन। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा गायसनगोन। मावख'आरिफोरा बुंदों दि बे पार्कआ आसामनि बयनिख्रुइबो मोजां मोनजाग्रा हारिमुआरि आइकनफोरनि गेजेराव सासेखौ मान बावगोन। चान्दमारियाव मोनसे गेदेर सुबुं फोरबोनि थाखाय साखाफारा जागासिनो दं, जेराव खामानि मावग्रा, मेसिनारि आरो मावसोम हानजाफोरा सान-हर खामानि मावगासिनो दं। बे हाबाफारिनि थाखाय मोनसे गिदिर जौसांबो लुनाय जादों। जोनोम सान हाबाफारियाव गोबां सुबुं थुबुर जानायनि मिजिंथिनाय जादों। नेरसोन महरै मान बावनाय महरै गं 53 नाहर बिफां गायनाय हाबाफारि लानाय जागोन। 18 नबेम्बर खालि फुंनि 9:30 रिंगायाव जुबिन गार्गनि सावगारियाव मान बावनायजों जागायनाय जागोन। बेनि उनाव थै दान होनाय बादाया जागोन। फुंनि 10:15 रिंगायाव अन्थाइ खाम्फा गायनाय जागोन। बेनि उनाव नाहर बिफां गायनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो केन्डेल सोरां होनाय हाबाफारि लानाय जागोन। BTC सरकारा बुङो दि बे हाबाफारिया ओनसोलारि गोग्गानायखौ फालिनो आरो आसामनि देंखो आरो हारिमुखौ गोबां गोहोम खोख्लैनाय आरो महरगिरिखौ मान होनो थाखाय। नैथि खौराङाव दङ बरपेटा बिजिरसालिया सासे सुबुंखौ नायसंनायनि केसआव 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालि। आसामनि बरपेटानि गंसे बिजिरसालिया रिपन आहमेदखौ दुगैबाय थानाय समाव सासे आइजोखौ सिरियै सेबखांनायनि दायाव 3 बोसोरनि गोख्रों जोबथेसालिनि साजा फोसावदों। लोगोसेनो 20,000 रां जरिमाना होनो हायाब्ला 6 दाननि थाखाय उफ्रा जोबथेसालियाव थानांगौ जायो। बोलि जानांनाय सुबुङा सासे फोरोंगिरिमोन आरो बे केसआ प्राइभेसि सिफायनायनि गोथौथिखौ दिन्थियो। बे बिजिरनायखौ एडिशनेल चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट देबब्रत कलिता बिथाङा बिजिरनायखौ साजा होनाय आयेननि गेजेरजों होयो। थामथि खौराङाव दङ राभा हासं काउन्सिलनि 6थि फारिलाइनि सायाव मोनथाम बाहागोआरि सावरायनाया डिसेम्बर दानाव थि। आसाम सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ राभा हासं गावखुंथाइ गौथुम RHACनि 6थि फारिलाइनि थामोनथाइखौ गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय दाबिखौ डिसेम्बर दानाव जानो गोनां मोनथाम जथुम्मायाव सावरायनाय जागोन होनना फोरमायदों। बिथाङा 15 नबेम्बर खालि राभा हासं ओनसोलाव मोनसे सुबुं हाबाफारि लानानै बे बाथ्राखौ फोरमायदों।
बे जथुम्माया मिरु सरकार, आसाम हादोरसा सरकारनि थान्दैफोर आरो राभा हासं ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ ज' खालामगोन। पेगु बिथाङा बुङो दि सरकारा हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय वचनबद्ध दं आरो सिगांथिं दावगालांनो थाखाय गासै मोनथाम हानजाफोरजों मोजाङै सावरायनाया गोनांथार। राभा हासं हारिया गोबां बोसोरनिफ्रायनो द'थि फारिलाइनि रैखाथिनि थाखाय दाबि खालामबोगासिनो दं। बिथांमोनहा फोथायो दि द'थि फारिलाइनि सिङाव सोफादेरनाया बिथांमोनखौ संबिजिरारि रैखाथि होगोन, गोबां खुंथायारि गोहो मोनगोन आरो गावसोरनि ओनसोलाव जौगाखांनाय खामानिफोराव बांसिन सामलायगोन। हारिनि सोद्रोमाफोरा बेखौबो बुङो दि बेयो बिसोरनि हारिमु, हानि मोनथाय आरो सिनायथिखौ रैखा खालामनायाव मदद होगोन। बे हाबाफारियाव मन्त्रि पेगु बिथाङा ओनसोलाव सोलिबाय थानाय जौगाखां खामानिफोरखौबो नायफामफिनदों। बिथाङा बुङो दि सरकारा लामा, फरायसालि आरो सावस्रि सिबिथायनि सुबिदाफोरखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो फैबाय थानाय सानफोराव बे ओनसोलखौ बांसिन नोजोर होनाय जागोन होनना बिथाङा बुंबावो। फैबाय थानाय सावरायनाया राभा हासं ओनसोलनि इयुन खुंथायारि दाथायखौ महर होनायाव गोनांथार बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नंखाय जीएसटी इनभइसनि रेकेटनि दायाव सानै हमजानाय। 8.59 कौटि रां लुथिनायनि सोराङाव ओंखारदों। 14 नबेम्बरखालि गुवाहाटीआव सीजीएसटी सेन्ट्रेल गुड्स एन्ड सार्भिस टेक्स मावख'आ मोनसे गिदिर नंखाय इनभइस स्किम खालामनायनि दायाव सानै सुबुंखौ खायो। मावख'आरिफोरा बुङो दि बे हानजाया 50निबो बांसिन नंखाय जीएसटी रेजिस्ट्रेशनफोरखौ बाहायना नंखाय इनभइस बानायना होदोंमोन, नाथाय जेबो गुबै मुवा बेसाद एबा सिबिथाइ जगायनाय जायाखैमोन। दायनिगिरिफोरा सिमान जायो दि बिथांमोनहा थायै कम्पानिफोर फसंदोंमोन आरो आयेन बेरेखायै टेक्स क्रेडिट मोननो थाखाय बे नंखाय इनभइसफोरखौ दिहुनदोंमोन। दासिम नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिसोर जीएसटीआव 8.59 कौटि रां खावदों। सानैखौबो जुडिसियेल कास्टाडियाव दैथायहरनाय जाबाय। बाथि खौराङाव दङ मणिपुराव 18 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा जब्द खालामनायनि उनाव आसामनि सानै सुबुंखौ हमदों। 15 नबेम्बरखालि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला आसामनि कामरुप जिल्लानि सानै सुबुंखौ मणिपुरनि सेनापतिआव हमनो हायो, जेब्ला बिसोरनि ट्राकआव 18 किल'ग्रामनिबो बांसिन अफियम मोननाय जादों। मणिपुर पुलिस आरो सीआरपीएफनि मोनसे जथाय हानजाया मोनसे खौरां मोननायनि उनाव ट्राकखौ मराम पुलिस थानानि चेकपइन्टआव होबथायो। आफिमखौ गारियाव दोनखोमादोंमोन आरो सासे मेजिस्ट्रेट आरो उदां साखिफोरनि नुजाथिनायाव जब्द खालामनाय जादों। मोनसे दायगोनां केस होनाय जादों आरो बिबानगिरिफोरा बुंदों दि बेयो फेग्रा मुवा फालांगिनि फारसे बिसोरनि लाथिख' सहायनो हानाय खान्थिखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ शपिं मलाव लुथिनायनि फाव फान्दायदों, साब्रै सोद्रोमानि हानजाखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ हाथिगावनि सिजुबारि ओनसोलनि मोनसे एपार्टमेन्टनिफ्राय सिखाव हानजानि साब्रै सोद्रोमाखौ खादों, जाय जाथाया नोगोराव मोनसे गिदिर लुथिनाय जानो हागौमोन। बे अपारेशना सनिबारनि फुङाव एनआर रेसिडेन्सि लजआव जादोंमोन, जायनि दैदेननायाव बासिस्ता पुलिस थानानि इनचार्ज कपिल पाठकआ दैदेनदों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय बरपेटा जिल्लानि 31 बोसोर बैसोनि आइनुर हुसेन, 24 बोसोर बैसोनि इदुल आली, 32 बोसोर बैसोनि महिबुल आली आरो 38 बोसोर बैसोनि बिपुल आहमेद। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे हानजाया नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव डाकायत खालामनो थाखाय बरपेटानिफ्राय गुवाहाटीसिम लाक्जारि गारिजों थांगासिनो दंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ हानजाजों बाहायजानाय AS01 GG 3734 नम्बर गोनां गंसे मारुति फ्रांक्सखौ हमनो हायो। मावख'गिरिफोरा गंनै एक्साइड बेटारि, गंसे सी-क्लेम्प, गंनै प्लायार आरो गुबुन आगजुफोरबो बोखांनो हायो। पुलिस डेपुटि कमिशनार मृणाल देखा बिथाङा बुङो दि हानजायाव खमैबो 5 सोद्रोमाफोर दंमोन, नाथाय अपारेशननि समाव सासेया खारखोमालाङो। दायो हमजानाय साब्रै सुबुंखौ सोंथि खालामगासिनो दं। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ काश्मीरनि गंसे पुलिस थानायाव बेरफ्रुनाय जाथायाव खमैबो 9 सुबुंनि जिउ खहा आरो 32 जोखोम।
काश्मीरनि श्रीनगराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। नौगाम पुलिस थानायाव दोनथुमनाय बेरफ्रुग्रा मुवाफोरा बेरफ्रुनायाव खमैबो सा9 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा32आ जोखोम जायो। मावख'आरिफोरा बुङो दि बे बेरफ्रुनाया उदखारिफोरनि गाग्लोबनाय नङा। फरेन्सिक एक्सपार्ट आरो पुलिसआ फरीदाबादआव मोनसे उदखारि जाथायनिफ्राय बोखांनो हानाय बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ नायबिजिरबाय थानाय समावनो शुक्रबारखालि हर गेजेराव बे बेरफ्रुनाया जादों। थैनायफोरनि गेजेराव पुलिस आरो फरेन्सिक मावख'गिरि, माखासे सुबुं खुंगिरि आरो सासे दर्जिबो दंमोन। जोखोम जानाय गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बे बेरफ्रुनाया पुलिस थानानि बिल्डिंखौ गाज्रियै खहा खालामदों आरो फिसा-फिसा बेरफ्रुनायनि जाहोनाव रैखाथि होनायाव गोब्राब जादों। नखर बिफानआ नायबिजिरगासिनो दं होनना बुङो, नाथाय बेयो मोनसे जाब्रबथाय होनना बुङो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोजोन्थों।